Pulau Hambai, sini media friend ini sung Porbuk Division Party IPF tenenggai total regional committee sung miani sibino kanan cengkha sini high level ni Nirdesh bai khana 28 tariko sini kaisa CHT meeting mani kore sini high level ni common je joto division no অঞ্চল বা রিজনাল কমিটি খাওই বংনো जों लिस्ट मा पाथंनाय के अमो हेकेनो जों करबुक डिविजन बो मियानि सिमिन जों सेंजाखा मिया पुइलाव जों टोटल चिनि करबुक डिविजन आन्दारो करबुक ब्लक आन्दारो 22 टा पञ्चायत सिलासरी ब्लक आन्दारो 8 टा पञ्चायत चिनि पार्टी 50 करबुक डिविजन आन्दारो 30 टा पञ्चायत खबजागो ओ 30 टा पञ्चायत मियाव पुइलाव जों 1 नाम्बार आरो 6 टा पञ्चायत खबजागो आरो जों मिया खलायका तिनिखौ जों तीन बैसा चिनि जतनबारी रेन्ज बाय करबुक अमनो बेस खायै तिनर टोटल 9 टा पञ्चायत 2 टा रिजनाल कमिटी माने 2 टा अञ्चल कमिटी तिनर खाजाखा के अमा हेकेनो जों अञ्चल खामन करे चिनि पार्टी आइपिएफ तिनि हाई लेभेल नि बरो जारो अबजार्भार डिस्ट्रिक्ट अबजार्भार बरो फाइपिनाय जों बावनो बुसकां चिनि रिजनाल कमिटी जत प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जों बरबाय मालायनाय बर' तिनर मिटिं खाबेफिनाय के चिनि पार्टी आइपिएफ तिनिंगै चिनि जारा तिनि न रिजनाल कमिटी खाजोंमानि जारा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मानाय रनो बावनोबो आं पाइपलाय हामबाय खाखायो बावनि बिसिङाव चिनि करबुक डिविजन पार्टी आइपिएफ ताइसा फाइनहाय आगामी दिनाव ताइसा जांगांगै जों बासा फिमानाय होननाय जों खाखायो कायबेसक पञ्चायतनि तिनि कमिटि खालामजाखा तिनि तो 3 नाम्बार दंगो 5 टा पञ्चायत 4 नाम्बार अञ्चल दंगो 4 टा पञ्चायत टोटल 2 टा रिजनाल कमिटि बरनारो 2 टा 9 टा पञ्चायत दै खाजागि दं तिनि कमिटि खालामजाक मानि बुसकाङो ताम सामरक खालायनायनि बागै नाहार मनो तिनि बुसकाङो जाहाथे तिनि तिप्रालेन कंनो सिंताइबो पारा पाराव तेबो पुसगुना बागै जों अमाकेनो थानाय पुरबो दिल्ली दरना हिंदी थानाय ते सागस जों थाङै फायो अमाकेनो राजनीति रुगो पैसा पार्टी आइपिएफ दङबा आगामी दिनाव चिनि पार्टी आइपिएफ तिनि हतेबो जों बीसी इलेक्शन बारबार खायदिनि जों चिनि सेंट्रल लेवल हते बारबार उनको खलायजांना थाङै दङ अ बीसी इलेक्शन मजिंया चिनि पार्टी आइपिएफ तिनिबो तिया नाबो तिया चिनि करबुक डिविजन नि हबै हामबाय